बाक्सा जिल्लानि थमनायाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेल एबा भिपिआइ दोलोआ सुबुं सांग्रांथि मेल लादों। मैया थमनानि 12वारि राजमेला फोथाराव खुंनाय भटार्सफोरनि सांग्रांथि मेलाव बाक्सा जिल्ला सिंनि जाला, बरमा, बागानपारा आरो बास्का सार्कलनि गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि मैया जानाय सांग्रांथि मेलाव मिरु भिपिआइ दोलोनि नेहाथारि शिवकान्त गरखपुरी, आसाम हादोरसा भिपिआइ दोलोनि लेङाइ आफादगिरि शिवेन दास, आसाम हादोरसा महिला मोर्चा भिपिआइ दोलोनि दैदेनगिरि सरोजिनी बसुमतारी आरो आसाम स्टेट भिपिआइ दोलो मिडिया सेलनि बिबानगिरि पबित्र बर' आरो अल आसाम रांखान्थि उदांस्रि सोमावसारग्रा गौथुमनि दैदेनगिरि बार'नि बसुमतारी मोना बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं फैगौ लोकसभा बिसायख'थियाव भिपिआइ दोलोआ बिजाथि फसंगोन। दानि मिरु सोरखारा जेबो मावाखै, बेनि थाखाय भटार्सफोरा सांग्रांथि जानांगौ होनना मिरु भिपिआइ दोलोनि नेहाथारि शिवकान्त गरखपुरीया खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। आज बक्सा कमेटी की तरफ से वोटर्स पार्टी इंटरनेशनल की बक्सा कमेटी की तरफ से इस मीटिंग का आयोजन हो रहा है। वोटर्स पार्टी पूरे असम में एक अभियान चला रही है इकोनॉमिक फ्रीडम फाइटर्स की भर्ती का। हमारा ये मानना है कि ये जो सिस्टम है ये फेल हो गया है और अभी जो सरकारें चल रही है वो सरकारें अंबानी अडानी द्वारा चलाई जा रही है। अंबानी अडानी ने नरेंद्र मोदी को प्राइम मिनिस्टर बनाया है और ये सरकार सिर्फ उनके लिए काम कर रही है, ये लोगों के लिए काम नहीं कर रही है। आप देख रहे हैं पूरा मणिपुर जल रहा है, इन्होंने हरियाणा में दंगे कराए हैं और सारी संपत्ति देश की बेच करके अंबानी और अडानी का जेब भरा जा रहा है। सब कुछ का प्राइवेटाइज किया जा रहा है, रोजगार खत्म किया जा रहा है, रोजगार रह नहीं गया है। इसलिए अब वोटर्स पार्टी की सरकार बननी चाहिए, तभी जाके लोगों की भलाई हो सकती है। हमारा ये मानना है कि देश में वोटरशिप कानून बनना चाहिए। जिनके पास नौकरी नहीं है, जिनके पास आय नहीं है, उनको रोटी खाने के लिए प्रति माह 8,000 रुपया मिलना चाहिए। इसके लिए हम संघर्ष कर रहे हैं और हम ये तमाम सभी वोटरों से अपील करते हैं कि नेताओं का राज हटना चाहिए और वोटरों का राज आना चाहिए, जिससे कि हर घर में पैसे आने का रास्ता खुले। विश्वात्मा पार्टी के मुखिया हैं, जिन्होंने प्रयास किया था 2005 में वोटरशिप कानून बने, लेकिन देश की पार्टियों के मुखिया और कारपोरेट मिल करके बहस को रुकवा दिया है। वो मामला पेंडिंग पड़ा है। हम चाह रहे हैं वोटरशिप का कानून बने, जिससे कि खुशहाली आए, लोग खुशहाल हों, देश में अमन चैन बने और दंगा फसाद करने वाले लोगों का सत्यानाश हो, उनको हम भगाएं। उनकी सरकार नहीं होनी चाहिए। उनकी सरकार होने से आज कितना नुकसान हो रहा है आप देख रहे हैं। मणिपुर में 3 महीने से दंगा हो रहा है, सरकार कुछ नहीं कर रही है। इन्होंने हरियाणा में दंगा कराया है, बाकी कहीं भी एक दंगा करा सकते हैं। इसलिए इस सरकार का जाना आज सबसे बड़ी जरूरत है। धन्यवाद सर। लोकसभा चुनाव लड़ेगी और हम चाहेंगे कि हमारे पार्टी के लोग जीतें, लोकसभा में जाए और सरकार पर दबाव बनाए, ताकि वोटरशिप कानून बने और घर घर पैसे आने का रास्ता खुले। कोशिश होगा कि सभी सीटों पर हम चुनाव लड़ें। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो। दोनथ'लामायनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना। आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आं मोजां थाबायनो हाबाय।